आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजना। बे प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजनानि मोनसे मस्ट इम्परटेन्ट आपडेट लानानै फैदों। बे स्किमा नोंथांनि लाइफआव गोबां इम्परटेन्ट। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनो सानदोंब्ला नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आङो नोंथाङा बे स्किमाव बोरै एप्लाइ बानायनो आरो बेयाव नोंथाङा एप्लाइ बानायनो माबायदि इलिजिबिलिटि क्राइटेरिया थानांगोन आरो नोंथाङा बे स्किमनिफ्राय माबायदि बेनिफिट मोननो हागोन, जोङो बेनि A to Z डिटेल्सखौ दिनैनि नैबे भिडिअ'नि गेजेरजों नायगोन। बे प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजनानि थांखियानो जाहैबाय जाय बिथांमोना अकस्मात एक्सिडेन्ट जायो अब्ला नोंथांनि न'खरा नैबे प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजनानिफ्राय जाय एक्सिडेन्ट जाग्राया थैयो अब्ला बेनि नमिनिया बेनिफ्राय 2 लाख रां मोनो आरो एक्सिडेन्ट जाग्राया जुदि डिसेबिलिटि जानानै थायोब्ला नोंथाङा 1 लाखनिफ्राय 2 लाखहालागै नोंथाङा गभर्नमेन्टनिफ्राय रां मोननो हायो। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनो थाखाय गिबियावनो बेयाव इलिजिबिलिटिखौ चेक खालामग्रोनांगोन। नैबेयाव जोङो चेक इलिजिबिलिटि थुबाय। नैबेयाव लिरनानै होदों प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजना। नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनो 18 निफ्राय 70 बोसोर बैसोनि गाहायाव जानांगोन, नैबे गेजेराव जानांगोन। दानिया नोंथाङा बेयाव एस थुबानो जाबाय। जुदि नोंथांनि बैसोआ 18 निफ्राय 70 बोसोर नोंथाङा आरो बेयाव नैयाव लिरना होदों डु इउ हेभ आदार लिंक बेंक। नोंथाङा जुदि बेंकजों आदारजों लिंक दङब्ला नोंथाङा बेयाव एप्लाइ बानायनो हागोन आरो पस्ट अफिस सेभिं एकाउन्ट, पस्ट अफिसनि सेभिं बेंक एकाउन्ट थानांगोन। जुदि नोंथाङा बे पस्ट अफिसनि सेभिं बेंक एकाउन्ट गैया अब्ला नोंथाङा प्रधान मंत्री जन धन बेंक एकाउन्ट बे थाबाबो जागोन। जुदि नोंथांनाव बेखिनि डाटाया दंब्ला नोंथाङा बेयाव साबमिटआव थुनानै होबानो जाबाय। जोङो बेयाव साबमिटआव थुबाय। नैबेयाव जोंनिया इलिजिबोल खिथिदों, जोङो बेयाव एप्लाइ बानायनो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव अके थुबानो जाबाय। दानिया बेयाव नोंथाङा नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय नोंथाङा बेयाव बोसोराव नोंथांनिफ्राय 20 रां दानलांबाय थागोन। पस्ट अफिस सेभिं बेंक एकाउन्ट बा नोंथाङा जि बेंक होआ मानो नोंथांनिफ्राय बोसोरसेयाव नोंथांनिफ्राय 20 रां दानबाय थागोन। अब्ला जेब्ला नोंथाङा एक्सिडेन्ट जागोन अब्ला नोंथाङा बे स्किमनिफ्राय नोंथाङा 2 लाखनिफ्राय 1 लाखहालागै नोंथाङा बेयाव रां मोननो हागोन। दानिया बेयाव बेनिफिट, जोङो नैबे बेनिफिटआव थुना नायनोसै। जोङो बेनिफिटआव थुबाय। बेनिफिटआव आङो दहाय जि बुंनाय बेनो, नोंथाङा नैबेयाव अकस्मात जुदि नोंथाङा थैयो अब्ला नोंथाङा बेनिफ्राय नोंथांनि नमिनिया मोनगोन। नोंथांनि बिफा बिमा बा नोंथांनि बिसि, नोंथांनि गथ' गथाय जियानो नोंथाङा नमिनि होआ मानो बे नमिनिया नोंथांनिफ्राय नोंथांनि बे स्किमनिफ्राय 2 लाख नोंथाङा रां मोननो हागोन, नोंथांनि नमिनिया मोननो हागोन। दानिया नोंथाङा बेयाव 2 नाम्बाराव लिरनानै होदों जुदि नोंथांनि मेगनबो मोननैबो जुदि डिसेबिलिटि जायो, आखाइ मोननैबो डिसेबिलिटि, आथिं मोननैबो जुदि डिसेबिलिटि जायो अब्ला नोंथाङा बेयाव 2 लाख नोंथाङा रां मोननो हागोन। आरो नैबे 3 नाम्बाराव नोंथांनि आखाइ मोनसे बा नोंथांनि मेगन मोनसे बा आखाइ मोनसे जायखिजाया मोनसे नोंथांनि साइडआ डिसेबिलिटि जायो अब्ला नोंथाङा बेयाव 1 लाख रां मोननो हागोन नोंथाङा बे प्रधान मंत्री सुरक्षा बीमा योजनानिफ्राय। दानिया नोंथाङा बे बेनिफिट्सखौ मिथिबाय। दानिया बेयाव इलिजिबिलिटिया जोङो दहायनो नायखांबाय। बेयाव 18 निफ्राय 70 इयारहालागै बेयाव एप्लाइ बानायनो हागोन। नोंथाङा बेयाव अट' डेबिट नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय डाइरेक्ट दानगोन, 20 रां दानबाय थागोन बोसोराव। दानिया नोंथाङा बेयाव एप्लाइ बानायनो थाखाय बेनि एप्लिकेसन प्रसेसखौ जों नायनोसै। नोंथाङा बेयाव थुबानो जाबाय नैबे एप्लिकेसन प्रसेस, जोङो बेयाव थुबाय। बेयाव एप्लाइआ 2 टाइपआव जायो। नोंथाङा बेयाव अफलाइनावबो हागोन आरो अनलाइन खालामनोबा नोंथाङा बेयाव नेट बेंकिंनि जोहै नोंथाङा अनलाइन बानायनो हागोन गावबा गावनि मबाइल फनावनो। आरो जुदि नोंथाङा अफलाइन बानायनो अब्ला नोंथाङा नैबेयाव मोनसे फर्म डाउनलड नांगोन। नोंथाङा बे फर्मखौ डाउनलड बानायनानै प्रिन्ट बानायनानै नोंथाङा फिलआप बानायनानै पस्ट अफिसाव जमा होनांगोन अब्ला नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायनो हागोन। जोङो दानिया बे फर्मखौ डाउनलड बानायनो नोंथाङा नैबे लिंकआव थुबानो जाबाय। जोङो दानिया बेयाव लिंकआव थुबाय। लिंकआव थुनानै बेबायदि मोनसे पेज खेवगोन। नोंथाङा नैबे एप्लिकेसन फर्माव थुनांगोन। जोङो बेयाव थुबाय। दानिया नोंथाङा बेयाव नुनो मोन्दों नोंथांनो मा रावाव बे फर्मखौ नांगौ। इंलिस दं, नोंथांनि हिन्दी दं, नोंथाङा बबे रावाव बे फर्मखौ नांगोन नोंथाङा बेयाव पिडिएफखौ डाउनलड खालामनो हागोन। जों नैबे इंलिसाव थुबाय। इंलिसाव थुनानै जों नैबे डाउनलडआव थुबाय। जोंनिया बे फर्मा डाउनलड जाबाय दं। फर्मा जोंनिया डाउनलड जाबाय। जोङो बेखौ अपेन बानायनोसै।
फर्मा बेबायदि गेवगोन नोंथाङा बे फर्मखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट खालामनानै नोंथाङा बेखौ फिलआप बानायनानै पस्ट अफिसाव जमा होनांगोन अब्लानो नोंथाङा बेयाव इजियावनो एप्लाइ बानायना लानो हागोन। गिबियावनो जोङो बे फर्मखौ बोरै फिलआप खालामनो जोङो बेखौ नायनानै लानोसै। नैबेयाव दङ प्रधान सुरक्षा बीमा यजना, बेयाव बेंकनि नामखौबो होखादों पस्ट अफिस। नैबेयाव नोंथाङा नोंथांनि नामखौ होनांगोन आरो नोंथांनि पलिसि नं दंबा नोंथाङा होनांगोन, गैयाबा बेयाव बेखौ बहायबाबो जागोन। नोंथाङा नैबेयाव गिबियाव नोंथांनि नाम होनांगोन। दानिया बेयाव जोङो बे फर्मखौ बोखोनोसै। नैबेयाव नोंथांनि नेम अफ दा एकाउन्ट हल्डार, नोंथांनि नामखौ नैबेयाव होनांगोन आरो नोंथांनि फादार हासबेन्ड नेमखौ नैबेयाव होनांगोन। नैबेयाव नोंथांनि एड्रेस, नोंथांनि एड्रेसखौ नोंथाङा नैबेयाव होबानो जाबाय आरो नोंथांनि नेम, सिटि, टाउन, भिलेज नैबेयाव होबानो जाबाय आरो नोंथांनि नेम अफ डिस्ट्रिक्ट, नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ नैबेयाव होबानो जाबाय। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि स्टेटखौ नैबेयाव होनांगोन, नोंथांनि पिन क'डखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन, नोंथांनि मबाइल नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन, नोंथांनि पस्ट अफिस एकाउन्टनि नाम्बारखौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन आरो IFSC खौ नोंथाङा नैबेयाव होनांगोन। आरो KYC आव नोंथाङा मा डकुमेन्ट होनो, नोंथाङा आधार कार्ड होजागोन। बेयाव नोंथांनि आधार कार्डखौ नोंथाङा बेयाव आधार कार्ड नैबेयाव लिरबानो जाबाय आरो नैबेयाव नाम्बारखौ होबानो जाबाय। आरो नोंथांनियाव जुदि पान कार्ड दंबा होजागोन आरो नैबेयाव आधारखौथ' जोङो होखांबाय। दानिया नोंथाङा बेयाव होबा होजागोन, नैबेयाव आधार कार्ड बिबावदों, गैयाबा बेखौ होबाबो जागोन। बेयाव इफ एनि होदों बेयाव। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि डेट अफ बार्थखौ नैबेयाव लिरनांगोन आरो इमेल ID दंबा नैबेयाव होजागोन। दानिया नोंथाङा डिसेबिलिटिबा, नोंथाङा जोनोमनिफ्रायनो डिसेबिलिटिखाबा नोंथाङा बेयाव लिरनांगोन आरो डिसेबिलिटिनि डिटेल्सखौ नोंथाङा बेयाव लिरनांगोन जुदि नोङाबा नोंथाङा बेखौ ब्लेंक दोनबानो जाबाय। दानिया नोंथांनि नमिनि एड्रेस, नोंथांनि नमिनिनि नेम आरो एड्रेस नैबेयाव होनांगोन, नमिनिनि डेट अफ बार्थ बेयाव होनांगोन आरो रिलेसन, नमिनिया नोंथांनि मा रिलेसन जायो, फादार, मादार, नोंथांनि वाइफ नोंथाङा बेयाव होनांगोन। नोंथांनि गार्जेननि एड्रेस, गार्जेननि रिलेसनशिप नोंथाङा बेयाव होनांगोन आरो मबाइल नाम्बार दंबा नैबेयाव होनांगोन। नैबेयाव गार्जेननि मबाइल नाम्बार, नैबेयाव नमिनिनि मबाइल नाम्बार होनांगोन। नोंथाङा नैबेयाव गार्जेननि मबाइल नाम्बार आरो इमेल ID दंबा होजागोन नमिनिनि, आरो गार्जेननि नैबेयाव इमेल ID दंबा नोंथाङा नैबेयाव होजागोन। बेबायदि बेखौ फिलआप बानायबानो जाबाय। बानायनानै नोंथाङा नैबेयाव KYC आव जि डकुमेन्टखौ होदोंमोन नोंथाङा बेयाव लिरबानो जाबाय नैबेयाव। दानिया बे फर्मखौ जोङो बोखोनानै नोंथाङा बे फर्मखौ माला साबमिट होगोन नैबेयाव डेटखौ लिरनांगोन आरो नोंथांनि सिगनेसार नङाबा थाम, जुदि नोंथाङा सिगनेसार लिरनो रोङा नोंथांनि आखाइनि थाम नैबेयाव होनांगोन। दानिया नैबेखौ अफिसा इउस खालामगोन, नोंथाङा बेयाव फिलआप खालामनो जेबो बेयाव खोथा गैया। नोंथाङा बेबायदि बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथाङा पस्ट अफिस बा नोंथांनि जन धन सेभिं एकाउन्ट बेंकनि मददावबो बेबायदि नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै नोंथांनि बेंकआव जमा होबानो नोंथाङा बे प्रधान मन्त्रि सुरक्षा बीमा यजनायाव एप्लाइ बानायनानै नोंथाङा बे स्किमनिफ्राय लाब लानो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।